दा फाइनाली आसाम पुलिस सेकेन्ड लिस्ट काटअफ ओंखारबावबाय जेराव नोंथांमोना एलिजिबल जादोंबा नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हाथारसिगोन एग्जामनि सिगां बिनिफ्राय बेखौ खालामनायनि सिगां नोंथांमोना मा खालामनांगौ एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगौ बिनिफ्राय लोगोसे जायफोरा खालामखाबाय एग्जाम सेन्टार सेलेक्ट नोंथांमोना नाङा आरो जायफ्रा दिनै रिजाल्टआव मोनबाय नोंथांमोना एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांसिगौ बेखायनो नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ नायनो दाबाव एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाय भिडिअ लाना फैगोन दा लोगोफोर बरायबावबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा बे रिभाइस ओंखारबाय बेनो लास्ट आरो बेनिफ्राय ओंखारला नोंथांमोना बेनिफ्राय जायफ्रा सेलेक्ट जाबाय नोंथांमोना एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांसिगौ दा प्रेस रिलिज होखादोंमोन जे लोगोफोर 1:5 रेशियो केन्डिडेट्स दाय लिंहरबाय जायफ्रा धरना होदोंमोन जेबो खामानि सोलियासै मानोना गाइडलाइन्सआव थांखादों लिगेलि थांदों बेखौ आं नोंथांमोन होखादोंमोन जे जेबो खालामनो हाया होननानै 1:5 रेशियो फैखागोन होननानै दा फाइनालि फैमारबाय दानिया जायफ्रा एलिजिबल जाबाय सेलेक्ट जाबाय नोंथांमोना एग्जामखौ मोजां होदो दा काटअफआ बेसेबां थांखो नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जादों जायाखै कमेन्ट्स खालामनो हागोन बिनिफ्राय जायफ्रा थालांबाय नोंथांमोना चान्स गैखाला आरो जायफ्रा फैबाय नोंथांमोना एग्जामनि थाखाय चान्स थाबाय दा बेखायनो नोंथांमोना काटअफ नायनोब्ला बेयाव थुयै नायबानो जाबाय जायखिजाया नोंथांमोना काटअफ नायनो हागोन बेसेबां थांफिनखो आरो सोर थालांखो सोर मोनखो नोंथांमोननि थाखाय मोजाङै दानिया मोजां नायना लादो डाइरेक्ट लगिन खालामनानै दा बेयाव माखासे काटअफ चेन्ज जादों एसेल' चेन्ज जादों नोंथांमोना नायफिनदो माखासे काटअफ जेरै हमना ला बाक्सायाव थांदों एसटिपिआ नोंथांमोना नुनो मोन्दों गोजौआवनो थांदों दा नोंथांमोना जायखिजाया नाय गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन जे खायसे मोनफिनबाय खायसे मोनाखै जायफ्रा फिसा फिसा पइन्ट्सनि थाखाय थालांदों सामथिं एडसेनि थाखाय थालांनायफोरा एलिजिबल जाबाय आरो सेकेन्ड लिस्टआव फैबाय दानिया सेकेन्ड लिस्टआव फैनाय लोगो लोगो ओरैबायदि एग्जामा गोरा जासिगोन कम्पिटिसना बारा जासिगोन मानोना केन्डिडेट्स बारा जाबाय बेखायनो नोंथांमोना जायफ्रा मोजां नाम्बार लानो हायो अब्लासो रिजाल्टआ फैसिगोन फाइनाल लिस्टआव आरो बे फाइनाल लिस्टआव ओरैबायदि जागोन गासैबो एग्जामार लोगोसे क्वालिफिकेसननि जेरै दं गासैबो नोंथांमोनखौ दाजाबनानैसो फाइनाल लिस्टआव नोंथांमोना सेलेक्ट जाना फैसिगोन बेखायनो जायफ्रा 60+ मोनगोन अब्लासो साख्रि जानायनि चान्स थागोन बेखायनो जायफ्रा सेकेन्ड लिस्टआव पास जादों नोंथांमोनाबो गोसो होनांसिगोन आरो जायफ्रा फार्स्ट लिस्टआव पास जाखादोंमोन नोंथांमोनाबो गोसो होनांसिगोन गासैबो सेम जागोन कुइसन पेपारा मोनसेयानो जागोन नाथाय एग्जामा सेम डेआवनो जागोन आरो लोगोसे एग्जाम पस्टपन जागोन ना जाया एग्जाम पस्टपन जाया एग्जाम पस्टपन जानायनि लामायाव गैला मानोना सेकेन्ड लिस्ट ओंखारखाबाय दा एग्जामा 100% जानायनि चान्सआवनो थांगासिनो दङ मानोना सेकेन्ड लिस्टआ ओंखारबाय बेनिफ्राय जेबो इसु गैला दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आसाम पुलिसनि आपडेट बेनिफ्राय एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाय नोंथांमोननि भिडिअ लाबोगोन नेक्स्टआव जायफ्रा दिनैहाय गोदानै थांबाय काटअफआव नोंथांमोनाबो एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगोन आरो एग्जाम सेन्टाराव नोंथांमोना मोजां सहैनांगोन आरो नोंथांमोना बर' रावजोंनो लिरनो मोनजोबगोन जायफ्रा कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन बर'जों मोनगोन ना मोना होननानै नोंथांमोना बर' रावजों मोनगोन बिनिफ्राय लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन जायखिजाया आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा थालांबाय नोंथांमोना नेक्स्टआव ट्राइ खालामदो आरो गोबां भेकेन्सि फैगासिनो दङ आरो रानिंबो जागासिगोन बेखायनो नोंथांमोना नेक्स्टआव ट्राइ खालामदो दा जायफ्रा एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय एडमिटआ साननैसो उनावहाय फैगोन मानोना लास्ट डेटआ 30सिम होखादोंमोन एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाया जेब्ला एग्जाम सेन्टार सेलेक्टेड जाबाय अब्लासो नोंनि एगेन्स्टआव एडमिट इसु जागोन आरो नोङो रिपर्टिं टाइम मोनगोन आरो एग्जामनि जायगानि नामखौ मोनगोन जे नोंना बबे कलेज बा स्कुलाव जागोन बे एडमिटआवनो गासैबो थाजोबगोन दा बेखायनो सेलेक्ट खालामनांसिगौ जायफ्रा दिनैहाय थांबाय काटअफआव सेलेक्ट खालामनांगौ आरो नोंथांमोना रोङाब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय भिडिअ नांगौ होननानै नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल भिडिअ खालामबावगोन हाउ टु सेलेक्ट एग्जाम सेन्टार नोंथांमोननि थाखाय भिडिअ फैगासिनो दङ